जाबायसो थालायदो जोङो थांनोसै दिनै हरसेखौ खुनुरुखुमबाबो थालांबावबानो जायोमोन नांलायला जाबायसो औथाम मालाबा फैनानै थाफैसिगोनलाय अमा दाउफोरा जोंना जि आलाय-सिलाय जासिगोन मानसि गैया मा गैया आदारफोरा खस्थ' मोनसिगोन ना सानथामानि जाबाय जोंबो मालाबा फैनानै थाफैसिगोन दे बेबो नंगौ अमा दाउ थाबोला न'आव मानसि थायाब्लानो जाखाया दे बिदिब्ला मालाबा आरामै आलासि जानो खनसे फैफिनबावदो सानसे मोजां सम नायनानै लिंहरफिनगोन आङो दे आयै बिराद खस्थ' मोनबाय नोंबो दाख्लिनिफ्रायनो मावगासिनो दङ खामानिफोरखौ दे मोजां सम नायनानै मालाबा फैफिनलायनोसै नोंसोरबो थांदो बिहामजोखौ लानानै थांदो मालाबा आलासि जानो थां दे बिहामजो मालाबा जोंनाव सानैजों बोराय बुरि आलासि जानो थां बारा गोजानानो नङा खाथियावनो जोंनाबो न'आ थांलाय फैलाय सानसेजोंनो हायो जागोन दे आयै मालाबा थांगोन मालाबा लानानै थांदे गौथम दे जागोन दे आयै आं नायगोन बाबा बोरै बिहामजोआलाय सिङावनो दङदां मामिनि गस्ला पेन्टसो सोगासिनो दङमोन दे गाबज्रिहरदो थांनोसै हनै ओंखारबोखाबायबो जाबायना हायना औ जाबाय र' आं दसे आदाजों फंनैसो खोथा रायलायनि दे थाबनो दे औ दे आदा ओरै फैथ'लाय र' थांगौ मा जाखो आगै आदा आं थांनोसै गासिबो खामानिफ्रानो स्रां स्रिं जाजोबखाबाय ओमफ्राय जाखिनि एसे एनै खामानि दंबावो बै पेन्देल सेन्देलबो खारनांगौआ गामिनि सानैसो सेंग्राफोरखौ लेंहरनानै स्रां स्रिं खालामनानै होदो ओमफ्राय आदा आङो दहाय फुङावहाय बाजैजों साहा फुदुंखाबाय थानायाव माखासे खोथा डिसकास खालामखांबाय दा आङो जोंनि न'आवहाय माबायदि खामानि मावनांगौ माबायदि फुजा होनांगौ जोंहा माबायदि न'खरखौ सोलिलाङो बेफोरनि खोथाखौ आं एसे सावरायखांबाय ओमफ्राय उनावहाय माबाफोर एसे भुल सुल जाफ्लांबायोब्ला बाजैखौ बारा गोरा खोथाफोरजों रायनो नाङा दे आदा मानोना बाजैया दा गोदान फैनाय मानसिना बारा एसेबां गुमुरफोरखौ मिथिजोबा बेखायनो देलै आगै आंलाय मानो रायलाबायनोब्रा नोंनि बाजैखौलाय रायनायनि खोथा नङा दा जायखिजाया नोङो एसे मोजाङै बुजायनानै होबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंसोर ओंखामखौ जाखाजोबखाबायमोन दा जाखांबाय आदा मैयानि बेदरखौनो फुदुंनानै ओंखाम गुदुं संनानै जाखांजोब्बाय जोङो नोंल'सैमोन जायैया बाजैजों नोंजों दा नोंसोर सानैजों जालायलायदो जों थांनोसै न'आवबो जि खामानिफोरा हुथुर मुग जाथारसिगोन अमाखौसो सिन्था खालामहरदों आङो आदारा बिराद खस्थ' मोनथारसिगोन साननै गोजोन जाबाय बोरमाफोरा मालाय जेने थेनेबाबो गांसो जानानै थानो हायो अमायालाय मा जानानै थागोन ओंखायनो जोङो थाब ओंखारलांसै आदा ओमफ्राय आदा आं मोनसे खोथा बाजैनो खोन्थानोसो बावबाय आं दासो गोसोखांदों आङो आइ आरो बाबानि फट'आवदि जोंहा सानफ्रामबो आलारि बाथि सावबाय थायो बेखौ आदाया एसे बुंनानै होबानो जाबाय बाजैखौ जाहाथे आइ आरो बाबानि फट'आव बाजैयाबो आलारि बाथि सावनानै दोनो जागोन दे आगै आं खोन्थाना होगोन ओमफ्राय आदा बै आदै लावदुमनि फैसा लाबोथ'नायखौ नों हरनांला आं हरनोसै फैगोन मासाव आं सुख' हरजोबनोसै मानो आगै आंसो लादों फैसाखौ नोंलाय मानो सुख' हरनांगौ जाखो आं हरगोन ना नाङा आदा आंनो सुख' हरजोबनोसै नोंनि फैसायाबो हाबायाव गोबां मानि खरस जाबायना नोंनावलाय मा थाबावगोन बिदा बिनानावजों हेफाजाब होलायलायाबा जोंखौ सोर हेफाजाब होगोन आदा आंनि मालाबा दुखु खस्थ'आव नों फैनानै हेफाजाब होफैगोन आरो नोंनि दुखु खस्थ'आव आंबो मालाबा फैनानै हेफाजाब होफैगोन बेफोरजोंसो मोनसे संसार जायो आदा बेखायनो दाख्लै लाबोनाय आदै लावदुमनि फैसाखौ आंनो सुख' हरजोबनोसै सिगाङावबो आंनि बेमारावनो गोबां मानि फैसा खरस खालामबाय नों आदा दा नोंनि हाबायाव आदै लावदुमनिफ्राय लाथ'नाय फैसाखौ आं हरनो हाया नामा नोंजों आंजों नोंजों हेफाजाब होलायलायाबा जोंखौ हेफाजाब होग्रा रावबो गैया आदा बेखायनो बेफोरखौ जेबो साननो नाङा दे जागोन होनबा आगै नोङो हरबानो जाबाय जायखिया ओमफ्राय हरोब्ला आंनो खनसे फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय हरबाय होननानै औ जागोन दे होमबालाय आं ओंखारलांनोसै आदा दे मालाबा सम मोनबा फैबानो जाबाय बैनायखौ लानानै जागोन आदा आं सम मोनोब्ला फैगोन दे होमबा जों थांनोसै थ' लामासिम नाहरसै बाजै थादो दे जों थांनोसै दे हायना मालाबा फैफिनदो जागोन बाजै जोंथ' फैबाय थाखायोखा नोंसोरबो मालाबा आलासि जानो थांबानो जाबाय जोंनाव थांगोन दे फिफा आयालाय आरो मामिया बोरो गसंबाय थानो बाबाय होननानै गारियाव जिरायहैग्रोबाय ए आया सिंसो सायो नालाय बारा गसंबाय थानो हाया ओंखायनो जिरायहैग्रोबाय आच्छा दे जों थांनोसै आदा बाजै थाथ'लायदो नोंसोरो जागोन दे बिनानाव बैनाय बिराद खस्थ' मोनबायलै मालाबा ज' फैफिनदो दे जेबो नङालै गुमै बेफोरो फाला बदलसो हाथरखिनोबो गस्ला गांनैसो बायनानै हरनो सानदोंमोन आङो टाइमानो मिलायासै मालाबा हरनोसै आं दे जागोन दे आदा जों थांनोसै होमब्ला थाथ'लायदो दे थाङै थाङाखै थां सान्दुंआबो बिराद दुंगारबाय नै दे थादो गुमै आब' थालायदो दे जागोन मा होननानै रायलायग्रोबावनोथाय गोदान रायज्लायलाङो आङो
मा होननानै रायलायग्रोबावनोथाय जेखियानो जाया मानो आंनि हिनजाव जाबाय जेब्ला रायलायग्रोनांसिगोन आंनो लाजिनाङा दोनफाव लाजिनाङा हाबाया जाबाय जेब्ला फिसायजोंथ' रायलायखानांगोन ना ओंखामखौ जाजासिगौमोन नामा समान जाबाय माथो बुंनाया थ'दो आं ओंखाम खुरना होनोसै थ' दोनफाव सानैजोंथ' जाहैनोसै आसोल थाइजौआ माथो जा गिदिर गिदिर नोंसिनालाय माथो जोंनि नालाय होद बै जावथुमसेखौ दाहोना लांगोन दे आं न'आव मोनलाबायो जानला मानला फैसा होआबा मानसिया बारा कन्जुस जानाङालै इसिबां आखाइ खुगायाव कन्जुस खिबुआवबो कन्जुस साला होद बोरायबा बांसिन जाबावगोनसोलै नोङो सयथिबो गावनि जानाय उदैनि खिखौनो गारनो बागुलायनाय अयथासार खिरफिन होद फाग्ला होन नोङो खिनाय मानि खिरफिन जाबा बोरै जानांगौ जाखो गान्थि खिरफिनग्रा नोङो थोद फाग्ला बेबायदिसो जायो नामा सोरबा र' आइया फन खालामगासिनो दङ जेबो दा बुंथ' आयै हेल' बाबा अमा आदारा होबाय ना ये अमा आदार होनो थिनदोंमोन ना बावदों आं र' आयु दाबो होआखै नोङो अमा आदारखौ माबा थाबाय थां मा जानानै थांनांगौ बे दा ओमफ्राय नोंसोरलाय फैयाखै नामा दाबो नै जों सहैसिगोन मोनथारसै अमा आदार हैग्रा थां रानथारजोब्बाय बे उदैया जागोन दे आं हैगासिनो थाबाय थां उखैनानै रानथारजोब्बाय बे उदैया माबोरै थां औलै औ र' हैगासिनो दङ दे दोनदो होमबा मानो माखौ मिनिखो अमा आदाराव ना सिनि गरनैसो होना होदेर मा जायो बेजों आरे गोदै मोननायजों बांसिन जागोनब्रा बे आदारखौ जेरै नोङो अमा बेदरनि टेस्टखौ गोथाव मोननानै बारा जाब्रियो थिग बेबायदिनो अमायाबो सिनिनि गोदैखौ मोनजाबोला बारा जागोन आरोना आरो थाब देरगोन नों जिरायथ' आं होनना फैग्रोनि थां माबा होना फै दाराय जाफैगोनबो मामा ओह बे मामायाबो बहा थाङोथाय मामा मा बि आइ मानो एसेबां गाज्रिबाय थादों ओह मामा नों बावलायबाय आं नोंखौ कफि खालामनो थिनदोंमोन ना इस आइ सना आं बावगारनासो थाफ्लांबाय कफि संनो थिनदोंमोन ना नोङो ओह मामा आं दहाय नोंखौ कफि संनो थिनगासिनो दङ डन्ट वरी माय स्वीटहार दानो जागोन आं संना लायनि र' अके मामा मासे गरमथाय बोथोराबो दैयावसो गोजोमनानै गुसु थाबाय थानो गोसो जादों ड्रेसखौनो गानस्लायना दसे रेस्ट लानोसै आं Fumbilini sudem bara besedi gele faina nungkuna kira zarang sanjang